मेरिना बसुमतारी जों मिथिनो मोनदों अल इन्डिया जितु रिजाल्टआव मोजां बिराद उथ्रिसारनो हादों माबोरै औ मेथ्सआव 100 मोनदोंमोन आङो एबाराव स्टेन्डार्ड मेथ्स लादोंमोन आं 100 मोनदों ओमफ्राय साइन्सआव 97 ओमफ्राय ओभारअल पार्सेन्टेजआ 96.6 ओंखारदों लेटार मार्क्स गासिबो 90 बाबजोब दिनै रिजाल्टआ बिराद माने बेटार दिनै सोरनि थाखाय बेबायदि जाफुंसारदों होननानै सानो my teachers and my parents and of course my own hard work माने आं मेथ्सखौ सानफ्रामबो एटलिस्ट 1 hour प्रेक्टिस खालामोमोन बिनि थाखायनो बेखौ जादों बायदि मोनदों आं ओमफ्राय जोंनि टिचार्सनि फोरोंनाय मटिभेसन ओमफ्राय आंनि पेरेन्ट्सनि सापर्ट बिनि थाखायनो गासिबो जाजोबदों so I'm very grateful to my teachers my parents and my own hard work and also ABACUS yes ABACUS the teachers from ABACUS this institution they have supported me a lot they motivated me आरो बिसोरनि फोरोंनायजोंनो गासिबो जाफुंजोबदों सिगाङाव माबायदिमोन मेथ्सआव जितु बेयाव ABACUSआव लाफैनानै माबायदि नोंनि एक्सपिरियेन्सआ मेथ्सआव मोजांखामोन आं आगोलनिफ्रायनो माने मेथ्सआ आंनि फेभरेट साबजेक्टखा स्टार्टिंनिफ्रायनो ओमफ्राय बेयाव फैनानै आरो इमप्रुभ जाबावबाय माने गासिबो एग्जामाव फुल मार्क्स मोनजोबदों आं बेयाव फैनानै ABACUS स्मार्ट क्लासेसआव फैनानै बिदि जादों माबायदि फोरोङो बेयाव ABACUS स्मार्ट क्लासेस सार बिराद मोजां फोरोङो डाउट्सफोर दङबाथाय गासिबो क्लियार खालामजोबो मालाबाबो नेग्लेक्ट खालामा आरो नोंनि गासिबो डाउट्सखौ खोनासंगोनबो क्लियारबो खालामगोन आरो रेगुलार टेस्ट जायो बिनि थाखायनो बे टेस्टआ आंनि थाखाय बिराद हेल्प खालामदों बोर्ड एग्जामाव ओंखायनो बेनो मा बुंगोन दिनै बे ABACUS स्मार्ट क्लासेसनि टिचारफोरखौ A very big thank you to all the teachers for supporting me for motivating me and for teaching me and that's how I've reached here फिउचाराव मा जागोन फिउचाराव दा नीट एग्जाम होनो सानदों आङो औ आङो बिनिफ्रायनो डन बस्क' स्कुलाव फरायो आङो माइनावपुरि क'क्राझाराव थायो थिथागुरि बै अक्जिलियाम खाथियाव बेयावनो थायो Team ABACUS and also the media person for giving me this opportunity. आंनि फिसाजोआ मेरिना बसुमतारी बियो मेथ्सआव 100% मोनदों आरोखि बेजों लोगोसे बर'आवबो 100% मोनदों ओमफ्राय साइन्सआव 97% मोनदों बेना बेस्ट 5 लायोब्ला 97%आनो जायो आरोखि ना बे गावनि पार्सेन्टेजआ आरोखि आंबो सासे टिचारानो थिथागुरि हाइ स्कुलनि सासे टिचार फोरोंगिरि दा बेनि रिजाल्ट जेनोखि बे साक्सेस खालामनो हादों आं जोबोद गोजोननाय मोनदों माबायदि जितु गावनि आंगो फिसाजो हिसाबै जे बेबायदि बेटार रिजाल्ट लाबोनो हागोन आंहा आंनि फिसाजोनि सायाव फोथायनाय दंमोन थारमाने दा जुदि रिजाल्ट मोजां खालामनोब्ला जों मोनसे मोजां न'आव एनभायरनमेन्ट क्रिएट खालामनो हानांगौ आरोखि एनभायरनमेन्ट मोनसे मोजां क्रिएट खालामनो हानांगौ ओमफ्राय जों बिसोरखौ माने केरियारनि सोमोन्दै जों माखासे बाथ्राफोरखौ आगोलनिफ्रायनो बुजायबाय थानांगौ आरोखि माने जों माब्रैबा मोजां खालामनो हागोन ओमफ्राय गथ'फोरखौ जों मटिभेसनाव लाबोनांगौ दा बेजों लोगोसे जिहेतु गथ'फ्रा गावसोरथ' रोंजोबा नङा होमबा जोनोमजों लोगोसे रावबो रोंनानै फैया दा बेनि थाखायनो जोंनो मा नांगौ दा जोंनो हेल्प नांगौ आरो माने टिचार्सनि हेल्प नांगौ दा बेनि थाखाय आं दिनै बे ABACUS स्मार्ट क्लासआ जे आंनि फिसाजोखौ बेखिनि मोननायाव हेल्प खालामदों आं बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आरो बेजों लोगोसे माने not only teachers of this smart classes but also the teachers of Don Bosco आं बिथांमोननोबो साबायखर बावनाय जायो माने बिथांमोनाबो थोजासे हेल्प खालामदों आरोखि माने जेसेबांनाखि हेल्प नांगौ होदों आरो नैबाव फैनानै बे माने बांसिन इमप्रुभ जादों आं बेखौ मिथिनो मोन्दों आरोखि आं एसे टिचार माने आं एसे स्टाडि खालामोदों गथ'नि सायावबो माने बांसिन इमप्रुभ जादों आरोखि गथ'आ टाइमखौ मेनटेन खालामो आरोखि टाइम टेबोल मेनटेन खालामनानै फरायो एसे गार्जेन हिसाबै नोंथाङा जिहेतु नैबे ABACUS स्मार्ट क्लासनि बाथ्रा खुब फास्टेस्ट जादों होननानै बुंदों माबायदि जिहेतु नोंथांनि प्रेक्टिकेल बा एक्सपिरियेन्सआव नैबे सेन्टार थारमाने आं गथ'नाव सोङो आरोखि क्लास लाखांनायनि उनाव आं गथ'नाव सोङो दा गथ'आ नैबाव फैनायनि सिगां गुबुन जायगायाव बे लादोंमोन आरोखि दा बैयाव माबा मोनसे जाहोननि थाखाय बेखौ गारनानै फैनाय जादों आरोखि ओमफ्राय फैनानै नैबाव हाबफैदों दा फैनानै बेहाय जेनाखि गथ'आ फैजेनदों नेक्स्ट आं गथ'नाव खबरखौ लाबाय थायो आरोखि न'आव थानानै माबायदि मोनदों माबायदि फोरोंदों दा थानानै गथ'आ होनदों मोजांखौनो मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय लासै लासै आंबो स्टाडि खालामबाय थायो आंबो खबर लाबाय थायो जिहेतु जों गथ'फोरखौ लांनो फैयोना माने आं जेरैबो खेल खालामबाय थायो आरोखि ओमफ्राय आं क्लासखौबो मालाबा एसे बाव थानानैबो मालाबा एसे नोजोरबो होनाय जादों माने एसे टिचार पारफेक्ट टिचारखौनो होनांगोन आरोखि माने टिचार हिसाबै पारफेक्ट दा नैबे जायफोर फोरोङो माने आं माखासेखौथ' मोनाखै खिन्थु मेथ्सखौ जाय फोरोंदों बे सरासर फंबाय एबा पारफेक्ट टिचार माने गथ'फोरखौ मोजां मटिभेसनाव लाबोयो आरोखि ओमफ्राय नांगौ समाव बेरायोबो नांगौ समाव बुजायोबो बे आरोखि दा बेखिनिया थानांगौ आरोखि
माने टिचारा एसे खराबो जानांगौ नांगौ समाव अननोबो रोंनांगौ बेफोरबायदि गुना थानांगौ दा बे हिसाबै आं बेखौ मोजां मोनदों इमप्रुभ जादों आं बेखौ बेजों लोगोसे नैबेखौ खावलायबावनो लुबैयो दा जेबायदि अबस्थायाव दङ ना बेथ' बिराद मोजां आरो बेनिफ्राय जाहाथे फार्दार गोजौआव थांनानै गथ'फोरखौ आरो साबसिन खालामनो हाबावो आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय मोनसे बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे मेरिना बसुमतारिया 100% औ फ्रम बड' साबजेक्ट औ औ माबोरै जाथावना जाखो जिहेतु बर' जितु साबजेक्टआवबो बियो 100आव 100 लानो हादों थारमाने मेरिना बसुमतारिनि बिमाया बर'आव एमफिल डिग्रि लानाय बे मास्टार डिग्रि दंखायो बर'आव आरो बे एमफिल डिग्रिबो दङ आरो बे स्लेटबो क्लियार जाखानाय आरोखि ओमफ्राय मोनसे टाइमाव वान्स सी वाज सार्भिं एस ए टिचार एसिस्टेन्ट प्रफेसर एट शक्ति आश्रम SYG कलेज बाहाय बे एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै मावदोंमोन आरोखि कलेजआथ' बे समाव मावनाय समाव जायाखैमोन नालाय थाखि थुखि बे बिटिसिआव बे स्टेन'ग्राफार हिसाबै एपइन्टमेन्ट मोननायाव बे कलेजखौ गारना फैनो होदों आरोखि दा जिहेतु गावहानो बिमायानो एसे माबा दंखायो नालाय दा गथ'खौ बे एसे सम बुजायलांबाय थादों आरोखि माने मारै फरायनांगौ बे माखासे जिनिस बुजि मोनाबा माने खोन्थालांबाय थादों आरोखि फोरोंलांबाय थादों एडभाइस होलांबाय थादों दा बिदिनो बे हालांदों आरोखि ओमफ्राय माखासे सम बे नभेल सल'फोरबो फरायो आरोखि बिजाबा दङ नालाय एसे बर'नि नभेलफोरबो दङ बेखौ फरायोथ' बिदिनो ओमफ्राय माने नांगौखिनिखौ बेनो जों जेसेबां नांगौ बेखौ जों जगार खालामना होयो आरोखि बिजाबनि फारसे जेबो आंखाल गैया डिक्सनारिनिफ्राय लानानै जों गासैबो जे माने बेनो जे नांगौ फरायनाय समाव बेखौ जों गासैबो जगार खालामना होजोबो सासे स्टुडेन्टनि गार्जेन हिसाबै जे आरोबाव जे फैबाय थानाय स्टुडेन्टफोरनि थाखाय मा मेसेज होनो सानो नोंथाङा आं जे मोजां रिजाल्ट लाबोनोबा माबायदि जानांगौ गार्जेनफ्रा स्टुडेन्टफ्रा दा मोजां रिजाल्ट लाबोनोब्ला गार्जेनफ्रा गथ'फोरखौ मोजां एनभारनमेन्ट क्रिएट खालामना होनांगोन न'आव नाम्बार वानानो जाहैबाय न'आव बेयो मोनसे मोजां एनभारनमेन्ट मोजां आबहावा क्रिएट खालामनांगोन आरोखि दाथ' जों जा दिनै नुबाय माने जोंनि परिबेसा जोंनि साराउन्डिं एनभारनमेन्टआ ओरैबायदि गाज्रि दा जों बिनिफ्राय बारग'नो हानांगोन आरोखि बारग'नो हानानै जों गथ'खौ फरायनायाव जों एंगेज खालामनो हानांगोन ओमफ्राय गार्जेनफ्रानो गथ'फोरखौ दोनहैनांगोन गार्जेनफ्रानो लाबोनांगोन बेखिनिखौ खालामनांगोन ओमफ्राय गथ'फोरखौ जों बुजायनांगोन सम जोङो काउन्सिलिंबो खालामनांगौ आं दा नैबे एबाकास स्मार्ट क्लासखौ आं एसे खावलायनो लुबैदों बे कचिंजों लोगोसे जाहाथे एवारनेस लाबोयो केरियारनि सायाव काउन्सिलिं खालामो आं बेखौ खावलायदों आरोखि माने काउन्सिलिंआ बिराद गोनां आरोखि इम्परटेन्ट बेजों लोगोसे जाहाथे जोंनि बे हालामनि साफ्रोमबो न'खरनि फरायसाफ्रा गथ'फ्रा जाहाथे इयुनाव बयबो मोजां न'खर खालामनानै मोजां मोनसे परिबेस लाबोनो हायो मोजां स्टेन्डार्ड हिसाबै जाहाथे बयबो थांनानै थानो हायो मोजां रोखोमै गावनि जिउखौ खुंनो हायो आं बेखौनो बयनिसिमबो गार्जेननिसिम खावलायदों आरो बेजों लोगोसे आं इसोरनाव आरज गाबदों जाहाथे साफ्रोमबो गथ'आनो इयुनाव मोजां जानो हायो थैंक यू माई परसेंटेज इज़ 95.2 तो मेरे ख्याल से ये यहाँ का जो एबाकस स्मार्ट क्लास है यहाँ पर मुझे बहुत हेल्प मिला यहाँ अगर मैं नहीं पढ़ता तो शायद मेरा परसेंटेज इतना अच्छा नहीं होता तो सभी टीचर को शुक्रिया और इसमें मेरा पेरेंट्स भी बहुत हेल्प किया मेरे को कोई भी कमी नहीं होने दिया मेरा बस यही है कि अगर किसी पेरेंट्स को अच्छे से पढ़ाई करवाना है अपने बच्चे को तो इस कोचिंग में भेज सकते हैं यहाँ पर बहुत अच्छा पढ़ाई होता है टीचर लोग अपने भाई बहन की तरह पढ़ाते हैं यहाँ पर और फ्रीली पढ़ाते हैं थैंक यू पहले मैथ्स और साइंस में कैसा था मेरे मैथ्स में 94 आए और साइंस में 81 आए और साइंस में मेरा टाइम फिक्स नहीं हुआ था इसलिए थोड़ा कम हो गया और बाकी में अच्छा ही आया मेरा SST में 97 आया और हिंदी में 95 आया इंग्लिश में 94 आया और इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी में 96 आया एबाकस स्मार्ट क्लासेस के बारे में क्या कहना है यही कहना है कि यहाँ पर बहुत अच्छी से पढ़ाई करवाता है सर लोग बहुत अच्छे से टीचिंग करवाता है नोट्स भी मिलता है यहाँ पर एग्जाम में हेल्प किया हाँ एग्ज़ाम में बहुत हेल्प किया स्कूल में तो पढ़ाता ही है पर यहाँ पर आने से मुझे और ज़्यादा हेल्प मिला পোনপ্ৰথমে মই ধন্যবাদ জনাম এইখন টিউশ্যন কোচিং চেণ্টাৰৰ শিক্ষকসকলক কিয়নো এইখন টিউশ্যন চেণ্টাৰ কোচিঙৰ যিকেইগৰাকী শিক্ষাৰ্থী আছিলে গোটেইখিনিয়ে সঁচাকৈ খুব শলাগ ল'বলগীয়া পাৰ্চেণ্ট লৈ উত্তীৰ্ণ হৈছে সেইবাবে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু মোৰ ভতিজা নিজামুল পৰামানিক তেওঁ 95.2% লৈ উত্তীৰ্ণ হৈছে গতিকে আমি সুখী
এই আৰু লগতে কি ক'ব বিচাৰে লগতে এইখন টিউশ্যন চেণ্টাৰত ষ্টুডেণ্ট দিয়ক আমাৰ ল'ৰাই হয়তো আগতে যিখিনি আছিল ইয়াত কোচিং লোৱাৰ পিছত সঁচাকৈয়ে আৰু অধিক চকা হৈছে গতিকে আমি আমাৰ গাৰ্জেনসকলক জনাব বিচাৰোঁ যে এইখন টিউশ্যন কোচিং চেণ্টাৰত দিয়ক ষ্টুডেণ্ট দিয়ক যাতে আৰু ইয়াতকৈ অধিক ভাল ফলাফল আনিব পাৰে আমাৰ বিশেষকৈ আমাৰ কোকৰাঝাৰৰ সুনাম কঢ়িয়াই আনিব পাৰে এয়া আমি কামনা কৰোঁ दा प्रथमावनो नोंसिनि बाहाय सफैनो हानाय निउस चेनेलफोरखौहाय जोंखौ कभारेज होफैनायनि थाखाय गिबियावनो धन्यबाद जासिहरनाय जाहैबाय दा दिनैनि दिना जोंनि थाखाय बिराद प्राउड मोमेन्ट जे जोंनि स्टुडेन्टफ्रा बिराद मोजां मोजां नाम्बार पार्सेन्टेज लाबोनानैहाय पास जाबोनो हादों ओमफ्राय दा जोङो नैबे मिडियानि थ्रुयैहाय जे बयखौबो रायजो राजाफोरखौहाय एसे मेसेज होनो नागिरदों आरोना आरो जिहेतु जोंनि खाथि खाला बयबो गुबुन भाषा रायज्लायग्राफोरबो थायो नालाय आं बिनि थाखायनो आङो एसामिस बा हिन्दीनिबो এসে ইউজ খালামনাই যাগोन आरोना তো প্রথমতে মই আপোনালোকক নিউজ চেনেলবিলাকক ইয়াতে আমাক আহি পিনি কভাৰেজ দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ জনাব বিচাৰিছোঁ যে আজি আমাৰ বহুত প্ৰাউড মোমেণ্ট হয় যে আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে বহুত ভাল পাৰ্চেণ্টেজ লৈ পিনি মেট্ৰিকটো পাছ কৰিছে আৰু তাৰপিছত এনেতো নাম্বাৰ অফ ষ্টুডেণ্টটো এৰাউণ্ড 30, 40, 50 তেনেকৈ থাকে মানে কিছুমানে নিজৰ ফেমিলি প্ৰব্লেম বা কিবা বেলেগৰ শিফ্ট হোৱাৰ কাৰণে আমাৰ নাম্বাৰ অফ ষ্টুডেণ্টছটো অকণমান ভেৰি হৈ থাকে আৰু কিছুমানে লাষ্টৰ পিনিও আহে মানে বেলেগ জেগাত ক্লাছ কৰি পিনি যদি ভাল পোৱা নাই আমাৰ তাত শুনি পিনি লাষ্ট ইয়াৰৰ ৰিজাল্টবিলাক চাই পিনি আমাৰ তাত আহে আৰু সেইটো নাম্বাৰটো ভেৰি হয় এৰাউণ্ড 30 to 40 ষ্টুডেণ্টছ হয় আৰু সেইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ আপুনি এইটো প্ৰশ্নটো সোধাটো বহুত ভাল কৰিছে যে আমাৰ লাইক প্ৰিভিয়াছ ইয়াৰ্ছ আমাৰ এইবাৰো ৰিজাল্টটো আমাৰ 100% সাকসেসফুল হৈছে আৰু সো ইয়াৰ মাজত যোনটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে মেৰিনা বসুমতাৰীৰ কাৰণে আৰু মই কি ক'ম মানে আমি সেইটোৱে ক'ব বিচাৰোঁ যে 100% ক্ৰেডিটটো আমি টিচাৰবিলাকে ল'ব নোৱাৰোঁ হা 100% ক্ৰেডিটটো আমি ল'ব নোৱাৰোঁ কাৰণ মানে টিচাৰবিলাকে কামটো কি হয় পঢ়োৱা কামটো আমি পঢ়োৱাখিনিতো আমি ইন ডেপথ নলেজবিলাকতো দিওঁৱে হয় কিন্তু নেক্সট কামটো হ'ল নিজৰ ওপৰত ডিপেণ্ড আৰু ষ্টুডেণ্টছবিলাকে ঘৰত গৈ পিনি আমি যোনটো হোমৱৰ্কবিলাক দিওঁ আমি প্ৰেক্টিছ কৰিবৰ কাৰণে দিওঁ ঘৰত গৈ পিনি টাইম দিয়ে না নাই পঢ়িবৰ কাৰণে সেইটোৰ ওপৰত ডিপেণ্ড কৰে আৰু সেইটো কাৰণে মই একচুৱেলি মোৰ ষ্টুডেণ্টছবিলাককহে থেংক ইউ ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাৰ কথাবিলাকে আপোনালোকে মানিছে সেইকাৰণে আপোনালোকে সেইটো ৰিজাল্টটো আপুনি এইটো আজি দেখুৱাব পাৰিছে চ' উই এজ এ ইনষ্টিটিউট we are very proud of you all so thank you very much আৰু হেতুৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে আৰু नेक्स्ट आगे जाके भी आप लोग खूब फलो फूलो खूब अच्छे नंबर लाओ जो भी करो लाइफ में वो सक्सेस और फेलियर्स तो होता ही रहता है आज सक्सेस हो गया आप लोग कल आप लोग फेल भी हो सकते हो किसी अलग फील्ड में जाके है ना तो लाइफ फेल होने से भी उसको सक्सेसफुल में कैसे बदलना है वो आप लोग को लाइफ में जाके ही पता चलेगा तो बी स्ट्रॉन्ग ऑलवेज ठीक है ना जैसे आप लोगों ने इस एग्ज़ाम के दौरान इस पूरे साल के दौरान आप लोगों ने अपना अंदर वाला जो स्ट्रेंथ दिखाया है आप लोगों ने तो उसी तरह आप लोग ऐसे ही स्ट्रॉन्ग बनिए लाइफ में जो भी हो जस्ट ट्रस्ट द प्रोसेस यही मैं कहना चाहूँगा ठीक है ना और लास्ट में यही कहना चाहूँगा कि एक्चुअली बेवहाय 2 थाखोनिफ्राय क्लास 6 निफ्राय क्लास 12 सिम फोरोङो आरो ओमफ्राय साबजेक्ट्सफोरखौ जोङो मेथ्स साइन्स ओमफ्राय बे क्लास गथ'फोरनिखौ 6, 7, 8 निखौ जोङो इंलिश ग्रामार फोरोङो आरोना स' क्लास 6, 7 आव आमी क्लास 6, 7 निखौ दा जोङो अल साबजेक्ट फोरोंबाय सरि कारेक्शन क्लास 6, 7 निखौ जोङो अल साबजेक्ट जोङो एबारनिफ्राय लाजेनबाय आरोना स' मा होनोमोनलाय बेखौहाय मोनसे आङो कनफ्यूजन क्लियर खालामबावनो नागिरदों नैबे मिडियानि थ्रुयैहाय जे
जोंनि मुङा जे एबेकास बाहाय नुनो मोनगासिनो दङ बे एबेकासजोंहाय माखासे पेरेन्टसफोरना मोनसे कनफिउजन थायो जे जोंनि भारतीय जोंनि हिस्ट्रियावहाय जे बे भेदिक मेथामेटिक्स माखासे जोंनि सर्टकाट मेथड्स बायदिसिना जे थायो बेखौहाय बेबायदिखौ जोंनावहाय सोलोंथाइ होयो होननानै कनफिउजन क्रिएट जायो आरोना ओमफ्राय जोंना एक्चुअलि मा होननानै बुङोबा जोंना बाहाय जे क्लास 6 निफ्रायनो क्लास 12 सिम जेसेबां CBSE सिलेबास बा सेबानि सिलेबास बावहाय बे NCERT लेखा बा सेबानि मा टेक्सट बुकनि जा सिलेबासफोर दङ जों बेखौहाय नर्माल साबजेक्टसफोरखौ फोरोङो आरोना ओमफ्राय जोंना स्पेसियेलिटिया मा होनोबा जोंनावहाय मानो एफा मोजां रिजाल्ट फैयो होनबा जोङो एकदम जोङो जास्ट जोङो मखास्थ'ल' लाहोआ बावहाय जोङो मखास्थ'खौहाय दा खालामसो होनो जोङो बाहाय स्किलसो फोरोङो बाहाय जे इन डेप्थ नलेज गाव हारसिङै बानायनो लिरनो हानाय जोङो गोहोखौसो स्टुडेन्टनो फोरोंनाय जायो बाहाय जोङो नलेजखौसो फोरोङो बाहाय जे इन डेप्थ माबा मोनसे टपिकखौ फोरोङोबा जोङो सासे स्टुडेन्टखौहाय फोरोंखांनानैहाय बेखौहाय गसंहोनानैहाय एक्सप्लेन खालामनो थिनो आंनि टेकनिकखौ आं फोरोंसै मा होनो आं गथ'फोरखौहाय नों जे दा बेखौहाय बयनिबो सिगाङाव जे बुंगासिनो बे टपिकनि बादै नोंनि बे बुंनायखौहाय सासे आनइडुकेटेड मानसियाबो बुजिनो हागोन ना हाया स्कुलाव थांफेरै मानसियाबो फर एग्जाम्पल आङो एस ए प्रफेसन आङो गाज्रि होननो सानाखै फर एग्जाम्पल आङो ओरैनो खेला खेले होनो आरोना नोंनि बुजायनायखौहाय सासे रिक्सावालाया जुदि खोनायोबा बे बुजिगोन ना बुजिया बेबायदि लेभेलनि गावखौनो जों स्टुडेन्टसखौनो बुजायनोसो थिनो उल्था मास्टारखौ बुजायफिननांगौ बे जोङो स्टुडेन्टफोरखौ टास्क होयो आरोना जे सिलेबासा जोबखांनानैहाय चेप्टार्सफ्रा जोबखांनानैहाय बयबो गसंनानैहाय गाव गावबागाव टपिक बासिनानैहाय बियो मास्टारखौसो उल्था गावनि लोगोफोरखौहाय बुजायफिननांगौ जायो ओमफ्राय ओरैबायदि डेप्थयै बुजायनांगौ जाहाथे सासे रिक्सावालायाबो जोंजों जिरायफायोबा बेबो बुजिगोन होननानैहाय बेबायदि डेप्थनि फोरोङो बेनो जोंनि स्पेसियेलिटि आरोना स' थेंक इउ आदसा जोंनि एबाकास जोंनि प्रथमावनो जोंनि इनस्टिटिउटनि मुङानो जाहैबाय एबाकास स्मार्ट क्लासेस ओमफ्राय बियो जाहैबाय नैबे डन बस्क' स्कुल जिहेतु क'क्राझार टाउनावहाय दङ बिनि चार्चसो दङ बिनि अपोजिट साइडआवनो जास्ट लामानि सेरावनो आरोना जोंनि इनस्टिटिउटआ बेखौ जोङो जाहैबाय 2017आवनो इस्टाब्लिश खालामदों आरोना बेखौहाय 2017 जानुवारिनिफ्रायनो अलमस्ट 8 इयार्सआनो जाबाय 8 इयार्स हेज पास अलरेडि ना स' मोजां स्टुडेन्टआव जोंनावबो फैयो जे ओमफ्राय जोंबो मेहनतखौ खालामबाय थायो आरो बेनो आरोना स' माखासे टिचार्सफोरबो दंबावो बे नैबे फर एग्जाम्पल आं नैखौ खोन्थानो नागिरदों स्पेसियेलि नैबेनि मुङा जाहैबाय सन्जिब स' बे जोंनि स्टुडेन्टनिफ्रायनो जोंनि इनस्टिटिउटनिफ्राय फरायनानैनो पास आउट जालांनाय बेबो मोजां पार्सेन्टेज लानानै पास जाबोदोंमोन दा बियो सेंग्रा देरनानै दा जोंनियावनो बिराद काबिल जानानैहाय एस ए टिचार जोंनावनो दा मावनानै दङ आरोना स' बेखौ आङो साबायखर बावनो नागिरदों आरोना ईयर्स में भी हम लोग का रिजल्ट अच्छा हुआ था तो हम लोग को हर साल मीडिया कवरेज नहीं मिल पाता है तो शायद काफ़ी लोगों को हम लोग के राज्य में जो भी आसपास लोग रहते हैं हमारे बारे में शायद बहुत लोगों को तो पता ही है लेकिन कुछ लोगों को हमारे बारे में शायद ना भी पता हो तो आप लोगों को मैं धन्यवाद कहना चाहता हूँ कि आप लोग मीडिया वाले लोग यहाँ पे आके हम लोग को इतना अच्छे से कवर कर पा रहे हैं तो हम लोग का इंस्टीट्यूट में जैसे कि हर साल अच्छे स्टूडेंट्स आते हैं तो यही आशा करूँगा कि इस साल भी अच्छे स्टूडेंट्स आए और हम लोग को भी अच्छे स्टूडेंट्स आने से हम लोग को भी पढ़ाने का और मन करता है तो स्टूडेंट्स को देख के ही हम लोग का भी मोटिवेशन जागता है स्टूडेंट्स का मेहनत देख के ही टीचर्स लोगों का भी मोटिवेशन जागता है यही मैं कहना चाहूँगा थैंक यू आंना चेराचेर बसुमतारी होनो ओरैनो ओमफ्राय आङो एबाकास स्मार्ट क्लासनि वान अफ द क' फाउन्डार ओमफ्राय आं बाहाय दा मेथ्स फोरोंगासिनो दं आरो मेथ्स फोरोङो आं बेहाय ओमफ्राय बेनो आरो गोबाव जाबाय जों स्टार्टिं जों साथाम क' फाउन्डार दं बाहाय सासेथ' कृष्णा नै दहायसो होननानै दहाय नोंसोर नुखाबायदां ओमफ्राय सासे सनाराम होननाय दङ बिसोर जों ज' साथामजों 2017आव गायसनदोंमोन दा फोरोङै गोबाव जालांबाय आरो ना बेनो नैबे एबाकास स्मार्ट क्लासनि बाथ्रा माब्लानिफ्राय नोंसोर स्टार्टिं जागायजेनदों एबाकास स्मार्ट क्लासआ 2017आव गायसनजेनदोंमोन ओमफ्राय बे अफिसियेलि MCA मिनिस्टार अफ कर्परेट एफेयार्सआव 10 अक्ट'बर 2018आव माने रेजिस्टार्ड जादों MCAनि आन्दाराव बे आरो अफिसियेलि ओमफ्राय आं मोनसे क्लियारिफिकेसन होबावनोसै
ओरैनो जोंना एबाकास स्मार्ट क्लासेसआ अफिसियेलि जोंना माबासो एबाकास प्रफेसनेल इनस्टिट्यूटसो बाट ओरैनो बे एडप्शन नेम आगोल जों रेजिस्टार्ड जायैनि सिगां बे मा जानानै दंमोन माने बे नामाव खुलिनानै एबाकास स्मार्ट क्लास खुलिनानै थारमाने पपुलार जानायखाय बेखौ सोलायनो हायासै दा बिदिनो थालांबाय आरो बे एडप्टेड नेम जालांबाय मोनसे बे आरो दासिम स्टुडेन्टफोर साबेसे दा स्टुडेन्टआ जोंनाव 60+ दङ एट प्रेजेन्ट दा नैबे 2025-2026 सेसनाव आरो 60+ दङ बाहाय 60+आ अभारअल दे बे क्लास 6निफ्राय लानानै क्लास 12सिम बे आरो एडमिसननि स्ट्राक्चारखौ एडमिसननि स्ट्राक्चारा जोंना माखौ सोंदों फी स्ट्राक्चार ना मा जोंना फी स्ट्राक्चाराथ' जोंनाव नोंसोरो माबा पेरेन्टसफ्रा जोंनाव फैबा डिटेल्स मोनसिगोन आरो ओरैनो जोंना एडमिसननि स्ट्राक्चारा ओरैनो एक्सट्रा जेबो लाया जोंना खालि मोनसे फर्मेलिटिस थायो फर्म फिलआप खालामनांगौ फर्माव गथे पेरेन्ट्सनि डिटेल्स थागोन पेरेन्ट्सनि फन नाम्बार थागोन जेनेबा एखमबा जों मा खालामो एखमबा सोरबा टिचारफ्रा लोमजायोबा मा खालामो इमारजेन्सि खोन्थाहरनांगौ जायो ना ओमफ्राय बेनिखायनो जों वाट्सएप ग्रुप खालामनानै दोनो ना बे ओमफ्राय फिसनि स्ट्राक्चारा भेरि जायो आरो ना क्लास 6 to 8आ आलदा ओमफ्राय क्लास 9 to 12आ आलदा आरो 12आवबो बाहायथ' अनेक साबजेक्ट थायोना फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बाय' बेफोरबायदि आरो नोंसोर जुदि फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बाय' मोनब्रैबो लायोबा नोंसोर पेकेज हिसाबै लानो हागोन ना ओमफ्राय जुदि नोंसोर मोनसेल' लायोबा नोंसिना मेबि 100-200 बारा थांनो हागौ आरो बेल' डिफारेन्सआ ओरैनोथ' कम्पेयार खालामोबा मालायनि कचिंनिफ्राय जोंना अलमस्ट खमसिनानो जायो आरो खमसिन गोलैहैयो सोर जोंनि इन्स्टिटिउटआव क्लास 9निफ्राय 10सिम मेथ्स साइन्सल' फोरोङो ओमफ्राय 11निफ्राय 12सिम जोंना फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बाय' गासैबो फोरोंजोबो ओमफ्राय क्लास 6 to 8 जोंनाव अल साबजेक्ट फोरोङो बाहायना जोंनि अलमस्ट लाइक बाहाय बिसोर बेसेबां पार्सेन्टेज लाबोदोंना बाहाय गावसिनि पार्सनेल हार्डवार्कसो बांसिनानो 60%आनो गावसिनि हार्डवार्क थायो खोनाबायना ओमफ्राय पेरेन्ट्सनिबो गाइडेन्स थायो मायो जों जास्ट बिसोरखौ मा खालामदों जोंनाव फैनाय हिसाबै जों बिसोरखौ प्रपार गाइडल' होनो हादों खोनाबाय एक्सट्रा कुइसन सल्भ खालामहोनाय जादों जो बर्ड एग्जामफ्राव फैयो CBSE बेनि पेटार्न्सखौ लानानै जों एक्सट्रा बेफोरखौ माने बिसोरखौ एवेयारनेसल' जोङो बांसिन होनाय जादों आरो माने बेखौ मा होनबावनो माने बांसिन माने पेटार्न्स कয়েকটা बुस्थु थायोना बेखौ जोङो बांसिन बिसोरनो मोनथिहोग्रोनाय बायदि जाहैबाय आरो ना ओमफ्राय बाखि सोबथ' गावसिनि हार्डवार्क थाबाय पेरेन्ट्सनि गाइडेन्स थाबाय ओमफ्राय बेनि उनाव कनसेप्ट थाबाय गावसिनि कनसेप्ट खोनाबाय कनसेप्टखौ खिन्थु जोंनाव मोनगोन कनसेप्ट बुस्थुआ जों कनसेप्टफोरखौनो होयो आरो जास्ट 100% जोंना बांसिन 100% कनसेप्टसो सोयो जोङो जेनेबा नोंना मार्क्स खम फैबाबो खिन्थु बे बुस्थुआ नोंनाव फिउचाराव खामानि हैगोन खोनाबाय जेनेबा नोंना 80% फैबाय सासेना बाट बे मा खालामखो IITनि थाखाय एन्ट्रेन्सनि थाखाय JEE हैगोन बिसोरो ओमफ्राय सोरबा सोरबा बाय' लादों निट हैगोन 80-90%आबो सोरबा फेल जाहैनो हागौ बाट बे मानसिना जुदि सोरबा दा 70 मोनदोंबाबो 60 मोनदोंबा बेना कनसेप्ट दंबा बे क्रेक खालामनो हागोन एग्जामखौ स' जों बेदि कनसेप्टआव माने टारगेट खालामो आरो बुस्थु बेनो औ बिनि सायावथ' आं मा बुंनो गथ'आ गावनो ओरैबायदि टेलेन्टेडखा माने गावनो बिराद गोरोंखा प्लास माने आं बिराद प्राउड फिल जायो बिनि एज ए टिचार जानानै आरोना माने आंनि माने मोनसे मा होननांगौ बिदिखौ अनार बायदिसो मोनदों आङो माने बेबायदि स्टुडेन्टखौ आं फोरोंनो हानानै आरोना माने ओरैबायदि गावनो टेलेन्टेडखा आं जास्ट बेखौ मा खालामदों बे एसे खेंख्रा थांनो नागिरनायखौ आं बेखौ जास्ट प्रपार माने फेदेबनानै सिदाल' लाबोफिनदों आरो बुस्थु बिदि थांनाङा ओरैसो खालामनांगौ बिदि प्रपार कुइसना बिदि जाया बिदिसो फैयो बेफोरबायदि प्रपार वे गाइडल' होदों आरो बेखौ ओमफ्राय कनसेप्ट बायदिसिना कয়েকটা बुस्थु थायोना मेथ्सआवथ' बेफोरबायदिखौ मोजाङै फोरोंदों आरो बे आरो ओमफ्राय ओरैनो गावनो माने बेथ' अल माने स्टारखा गावनो मेथ्सआवल' नङा बेना माबायावबो साइन्सआवबो 97% मोनदों बियो मेथ्सआवल' नङा खोनाबाय अलमस्ट साइन्सआवबो बे टपारानोखा 3 मार्क्सल' खम बे आरो आंनिबाथ' बेखौ होननो नाङा बाट आंनिबा डिस्ट्रिक्टनिबो टपारबावसोनदां बे होननो थाङोबा बे आरो ओंखारनानै थांनाय जा रिजाल्ट स्टुडेन्टसफोरनि जा पारफरमेन्स दं बेखौ खोनानानै आङो जोबोद मोजां मोनदों गिबियावनो आं गावनि इन्ट्रडाक्सनखौ होनो सानदों फार्स्टआव आंनि मुङा जाहैदों सनाराम ब्रह्म आरो आं बे इन्सटिटिउसननिनो क' फाउन्डार जों बेखौ 2017आव जोङो साथामजों गायसनजेनदोंमोन बेखौ बे समाव बेहाय क'क्राझार जोंनि टाउनाव बेबायदि इन्सटिटिउसननि माबा आंखाल दङमोन दा
दा बुंनो थाङोबा दाथ' द्लाम दङ दा बै समाव बेबायदि नङामोन दा आं बेखौ मा साबजेक्ट नङा आं बेखौ आं कम्पाउन्डार बेहाय आं गावनि डिटेलखौ आं खिन्थानो सानदों एसे मोजाङै दा आं जेला बेखौ स्टार्ट खालामजेनदोंमोन होनबा आं मा गल लानानै स्टार्ट खालामोन बे जाहैबाय बेहाय जाहाथे जिहेतु बेहाय बेबायदि इनस्टिटिउसननि एसे खम दङ आरो बेबायदि खालामजाथाव बहुत अपरसुनिटि दंबावो बेहाय जेरै जोंना प्रफेसनेल कचिं इनस्टिटिउट बेबायदि गैयामोन बे गलखौ लानानै आङो बेहाय स्टार्ट खालामजेनदोंमोन जे बेहाय JEE नि एन्ट्रेन्स बा CEE निखौ जोङो फाउन्डेसनखौ बानायजेननानै लासै लासै इन्जिनियारिंथिं बा मेडिकेलथिं प्रफेसनेल कर्सेसफोरखौ जाहाथे बिसोर जइन खालामनो इजि जाहैयो बेबायदि आरो बे नों बाहेरायाव बुंनो थाङोबा नोंना बहुद खोथा फैयो जेरै एक्सपेन्स मेनलि कर्सनि फि मोनसे जाहैबाय थानाय जानाय बेफोरनि आरो न'निफ्राय गोजान जायोबा बेबायदि लकेलावनो बेबायदि गैयामोन दा आं बेखौ लानानै बानायनो सानदोंमोन दा जों मा स्टार्ट खालामनाय मा खालामनांगौ जादों क्लास 9निफ्राय स्टार्ट खालामजेनदोंमोन जों क्लास 9नि स्टुडेन्टनिफ्राय क्लास 9नि स्टुडेन्टखौ जाहाथे बिसोरो 10आव थाङोबा मेट्रिकनि रिजाल्टखौ मोजां बानायहोनानै बिसोरखौनो 10आव मोजाङै 11आव मोजां फोरोंफिननानै जाहाथे जोङो इन्जिनियारिंनि माबाखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनो हायो नर्मेलि सिलेबासा बेनो थायो इन्जिनियारिं 11 आरो 12 बेनो थायो मेनलि इन्जिनियारिं एन्ट्रेन्स एग्जामिनेसननि थाखाय दा बेखौ जोङो दा बै समाव जा बेच ओंखारजेनदोंमोन बिनि रिजाल्टखौ नुनानै जोङो जोंनि गलथिंजाय जोङो थांगासिनो दङ होननानै एसे बुजिनो मोनखाबायमोन दा बेजों लोगोसे जोंनि बेसिबां आरो आं बायदि बा जोंनि बेसिबां फाउन्डार्स दङ बिसोरबायदि माखासेया आरो जोंजों फैनानै जइन जाबावदों बिनिफ्राय जोंना टिमा एसे ग्र' जालांबाय देरसिन जालांबाय दा बुंनो थाङोबा आंनि खामानिया बेहाय आंना डाइरेक्ट इनभल्भमेन्ट गैया दासान्दि जिहेतु आङो आलदा प्रफेसनाव दा एकाडेमिकआवनो दङ आङो बेहाय आंना डाइरेक्ट इनभल्भमेन्ट गैया दा टिचिं बा माबायाव टिचिं बा बिसोरखौ काउन्सिलिं खालामनायाव बाट टाइम टु टाइम आङो बेखौ सुपारभाइस खालामबाय थायो आरो आंना नायनांगौ खामानिया माखासे एडमिनिस्ट्रेसन आरो फाइनान्स आरो बाखि बिसिबां माबा दङ रिक्रुटमेन्ट प्रसेसआनो जा मायानो जा माबायदि मानसिखौ जोङो सायख'नानै बेहाय लाबोनांगौ आरो बे टिमाव साबसे थानांगौ बे बोसोराव जोंना खयजन नांगोन साबसे मा डिपार्टमेन्टनि बा मा स्पेसिलाइजेसननि मानसिखौ जोङो लानांगौ एबा सोरबा इलेक्ट्रनिक्स इन्जिनियार जानो हागौ सोरबा मेकानिकेल इन्जिनियार जानो हागौ सोरबा जुअल'जि फरायनाय जानो हागौ सोरबा मेडिकेल प्रफेसनेल मा होनो मेडिकेल प्रफेसनेलबो दंमोन जोङो मोनसे समाव जेब्ला जेखौ जोंनो नांगौ जायो बे निडखौ जोङो पइन्ट आउट खालामनानै रिक्रुटमेन्टखौ जोङो खालामनाय जायो दाबो जोंनो माखासे फेकाल्टिनि थाबैनो जोङो नांगौ जानो हागौ कयेकथा साबजेक्ट बा माबाखौ नायनो थाखाय स्पेसियेल टपिकखौ नायनो थाखाय दा बे बुस्थुखौ मनिटर खालामनाय बा नायनाया आंनि बेनो जादों जोंहा माबाया जोङो बुंनो थाङोबा जों स्टार्ट खालामजेननाया बे इनस्टिटिउसनखौ जों गावनो बेकग्राउन्डआ जोंना इन्जिनियारिं बे जोंनि दासो बुंलांनो थांनाय सारा बे इलेक्ट्रनिक्स इन्जिनियारिं फरायनानै फैनाय नेसनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि सिलचरनिफ्राय आरो आं गावनो मेकानिकेल इन्जिनियारिं फरायनाय नेसनेल सिलचरनिफ्राय मास्टार्सखौ खालामदोंमोन आं आइ आइ टि गुवाहाटीनिफ्राय आरो बे सासेयाबो जोंना मेथ्सखौ जाय फोरोङो बे NIT दुर्गापुरनिफ्राय नेसनेल इन्सटिटिउट बाय'मेडिकेल इन्जिनियारिं खालामदोंमोन थ' बे बांसिना जोंना टिमा स्कर टिमजों जेरै जागायजेनदोंमोन बेखौ बिसोर गासिबो इन्जिनियारिं बेकग्राउन्ड साइन्स एन्ड इन्जिनियारिं बेकग्राउन्ड बेनिखायनो जोंना मोजां ग्रिप दङ बे साबजेक्टनि सायाव बयनाबो क्लियार आन्डारस्टेन्डिं दङ जिहेतु माने जोङो नेसनेल लेभेल एग्जामखौ होनानै थांनानैसो बाहाय फैनाय बांसिन बेबायदिनो बेबायदि दंबावो जेखौ जोङो जायफोरजों जों जरित जानानै दङ बिसोर गासैबो बेबायदि पास जानानै फैनायसै बेफोरबायदि मानसिखौ जोङो माने लोगोआव जोंजों टिचार हिसाबै जोंजों फैजानो लुबैयो जों बेबायदि